आं जेनबाय मिथिबाय। नोंखौ आं बुंखादोंमोन बै समावनो नों आंखौ एफाग्राम मिथिबाय, आंबो गाबनो ओंखारो। नों आंखौ मानो बुनानै बेफोरबायदि ससियेल मिडियाआव होनांगौ आं आं बेबायदि सानाखैमोन लिजिरा मिथिबाय। नोंखौ एफाग्राम लोगो होननानै फोथायोमोन आं। नों आंखौ मानो ससियेल मिडियाआव बेफोरबायदि होनांगौ नोङो? आं थैगोन निजिरा नाय। हेलौ मानगोनां रायजो राजा लोगो नोंथांमोन, दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बे साननैसोनि गेजेराव दैदेन औवारिजों लोगोसे निजोरा बिसोर सानैनि गेजेराव कन्ट्रभार्सि जादोंमोन आरो बिथांमोननि जाथाया बबेनिफ्राय बबेसिम दावखोखो आरो जाथाया बेसेबां गिदिर दावखोखो, जे निजोराया दैदेनखौ केस होनायनि सायाव बेसेबां गिदिर बेसेबां गोजौ लेभेलसिम मोनहैखो बे केसा। स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट नुनो मोनगोन। दिनै दैदेना निजोरानिसिम कल बुनानै दिनै निमाहा बिनो गोनां जादों आरो निमाहा बिनायजों लोगोसे गाबनो गोनां जादों, मेगनाव मोदै रुखु रुखु गनो गोनां जादों। दैदेन औवारिया फस्थायनो गोनां जादों। मानसिफोर लानानै जे बिथाङा निजोराखौ बुनो थांदोंमोन, दा बुनो थांनायनि बेलायावनो दिनै दैदेन आरो लोगोसे निजोरानि कल रेकर्ड भाइरेल जादों। स' नोंथांमोना खोनासंलांदो, आंनि टपिकखौ आं गोलाव खालामा जासे दैदेन औवारि आरो लोगोसे निजोरानि कल रेकर्डखौ आं स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना नायलांदो। उन्दुबाय निजिरा? मामोन? मा आं नोंजों मोजां गाज्रि रायलायनोसो हरदों। दे रायलाय, मा गाज्रि मोजां? जेबो नङा दे, नोंनो नों देरहानायखौ लादो दे, आं जेनबायखौनो आं लाबाय। आङो ओरैबायदि प्रब्लेमाव गोग्लैबाय, जेबो नंला, आं जेबो सानला। आं मा प्रब्लेमाव मा प्रब्लेमाव गोलैखो? आं थैनांगौबा थैगोन निजिरा मिथिबाय। मा प्रब्लेमाव गोलैखो जेन'बा दे बुं। आंखौहाय जोंनि एबसु आरो सिनेमा एस'सियेसननि मानसिफ्रानो आंखौ गाबोननिफ्राय गाबोन मिटिं खालामनानै बुसिगोन आरो। जेबो नंला, जेबो नंला निजिरा, आं जेनबाय मिथिबाय। नङा खोनासं, बेखौ बुयो मायो बेखौथ' आं मिथिया, दाथ' केसखौथ' आं होखाबाय नालाय। आं जेबो नङा दे निजिरा, नों देरहाबाय, आं नोंखौ देरहाजानो लुगैबाय मिथिबाय। आं जेनबाय मिथिबाय। नोंखौ आं बुंखादोंमोन बै समावनो, नों आंखौ एफाग्राम मिथिबाय, आंबो गाबनो ओंखारो। नों आंखौ मानो बुनानै बेफोरबायदि ससियेल मिडियाआव होनांगौ? आं बेबायदि सानाखैमोन निजिरा मिथिबाय। नोंखौ एफाग्राम लोगो होननानै फोथायोमोन आं। नों आंखौ मानो ससियेल मिडियाआव बेफोरबायदि होनांगौ नोङो? आं थैगोन निजिरा, नाय नोंसोरो, आं थैगोन, आं थैनायखौ नाय नोंसोरो। आंखौ बयबो आंखौ बेंजोबबाय मिथिबाय। आं बेखौ मिथिया, नोङो आंनि भिडिअखौ नोङो आं गाबनो ओंखारामोन मिथिबाय, आं दिनै गाबनो ओंखारदों। आं थैगोन मिथिबाय निजिरा, आंबाबो रावखौ आं जेबो खैफोदाव खोख्लैलाङा, आं हारसिं थैना थागोन मिथिबाय। नों साननानै नायनांगौमोन, नों आंखौ एफाग्राब अनोमोन आं नोंखौ दैदेन। जाबाय जाबाय निजिरा, आंना भुल जाबाय, जेबो नङा। आंखौ जेलाव हरो ना मायो हरदो, आं जेबो सानला। नोङो आंखौ बुनाय समाव एफाग्राब गिदिर गिदिर नों बुंफैबाय रायफैबाय, आंबो दा आंनि मोखांखौनो दिन्थिलाजोबबाय आं मिथिबाय, आं बुंनिफ्रायनो ओंखारा दा। आं जेनबाय निजिरा, आं जेनबाय मिथिबाय। आं बे मुलुगाव जेनबाय, बर' माहारियाव आं जेनबाय, आं बर' माहारि उजिनानै आङो थांनानै थाला बे जोनोमाव मिथिबाय। नोंखौ आं जेन'बा दे नों साननानै नाय, नोंजों आंजों जों मा गाज्रि एगेन्स्ट सालायदोंमोन? जेबो एगेन्स्टआनो गैया गैनाया, खिन्थु आंखौ मेन खालामनाया खनसिता थग्रोनानै मेन आंखौहाय बेफोरबायदि खालामनाया। आङो थग्रन बायदिखौ आं मोजांसो खालामनो फैसा खामायनो लामासो होदोंमोन मिथिबाय, थग्रोना आंखौनो सेस खालामलांबाय। नोंखौ एफाग्राब अनोमोन आं दैदेन। आङो जिबनाव बेबायदि गाबफेरामोन आं, राव बेसेबां गिदिर दुखु जाबाबो मिथिबाय। दिनैनि दिनाव आंनाव बयबो फन हरनानै आंखौल' बुंनाय जुनै आं जेनबाय मिथिबाय। होमबा नों साननानै नायदो। जेबो नङा दे निजिरा। नों आंखौ बै समाव नोङो आंखौ बुनो नाङामोनब्रा, नों साननो नायनांगौमोन। आं नोंखौ बुखायाखैबो मिथिबाय, आं नोंखौ बुखायाखैबो, आं बुदों नामा नोंखौ? बुखायाखैबो। आङो आंनि हिनजावा लेंबाय थानाय जुनैसो आं थांनायबो जाखादों, जेबो मोनाव सोंहर नोङो मिथिबाय। आंखौहाय नोंखागौ बे होननानै सन्देह खालामबाय थानायावसो आं थांनायबो जादों मिथिबाय। नोंखौ एफाग्राब अनो आं, नों आंनि रुमाव फैयो, नोंखौ आं बिदि सानाखैमोन आरोना। दा एफाग्राब लासिं सिं नों आंखौ भिडिअखौ नोंनो आपल'ड होबाय, होमबा साननानै नायदो। जेबो नङा दे निजिरा, जेबो नङा, आं जेबो नङा, आं जेबो सानाखै। नों मिलायनाङा मिलायनांखायाबो मिथिबाय। आं जेखि जाया जागोन, आं थैनांगौबा थैगोन। आंनावथ' थाखा फैसानिबो माबा गैखाया, आंखौ बयबो ओरै ओरै बेंजोबो मिथिबाय। आङो दा बुजिजोबबाय। नोङो आंजों नोंथ' नों बिदि खालामहैजानाय हिसाबै नों आंजोंहाय एगेन्स्टबो जाखानांगौ, नाथाय आंजों माखासे मानसिफ्रा आंजों एगेन्स्टआनो गैया, जेबो सुथुरानो गैया, नाथाय बेफोरनो आंजोंहाय दा नांलायहरजोबो। असे लोगोफोर बायदिबाबो आंजों नांलायहरजोबो मिथिबाय। होमबा साननानै नायदोरा दे, नों मोजां साननानै नायदो दे। बेखायनो मानि थाखाय नोङो एफाग्राम आंखौ बुनाय समाव होनबाय निजिरा नों आंखौ दैखां जियाल जागोन नोंखौ दानो बुथारनांबाय। आं नोगोद जोबथा बे आं नोंसोर बुखानानै थांबा आं थैसिगौमोनथ' रुमाव मिथिबाय। बे आदा बुदिरा फैयामोनबा आं थैबायमोन रुमावनो आं फासि नांनानै मिथिबाय। होमबा नोंसोरथ' गासिबो बुनायफ्राबो नोंसोर जियाल जाजोबखागौमोन ओइदिनखालि आं सुइसाइद जानानै थैनानै थायोमोनबा। जेबो नङा निजिरा, नों माबादो, नों जुजि नोंनिखौ नों जुजि, आं केसखौ आं गाबोन बोखारगोन। आं नोंनि फारसे आं केस होआ, आंनि केसखौ आं गाबोन बोखारगोन। नों देरहानांगौला। जाब्बा खोनासं, केसाथ' खोनासं, केसखौथ' आं होखाबाय नालाय, ओमफ्राय दा उखिलाबो बुंखाबाय केसाथ' गिदिर जाबाय होनना बुंखाबाय। दा बेयाव बे काजलगावनियाथ' जाजोबखाबाय नालाय दिनैनो, ओमफ्राय गाबोननियाथ' बेयाव कर्टआव आदाया लेंहरखाबाय। जेबो नङा, आं जेबो सानाखै। ओमफ्राय दा नोङो नों होनदों नालाय नोंनो जाल जानांगौबा आं जागोन, मास मोननैल'सो जायो होननानै नोंबो आरो बुनाय समाव आंबो बुंखाबाय। जेबो नङा दे, आं जेबो सानाखै। नोङो आंखौबो जेन'बा नै साननानै नायलाय दैदेन, नोंनो फारसेनिफ्राय सानलाय, आंखौ सासे मानसिखौ नों बिदि मानसि लाबोनानै आं नोंनि मा दुसमन दैदेन देलाय, नोंखौ अनोमोनलै आं मिथिबाय। खिन्थु आं बिदि बुहैनोबो सानखायाखैमोन, माखासे मानसिफोर थिनायनि उनावसो आं बिदि थांनांगौबो जाना फैदों। आरो आं बुखायाखैबो नोंखौ मिथिबाय। खोनासं दा दैदेन नोंजों एगेन्स्ट थानाय मानसिफोरा दा खारखुमाजोबनानै दङ। बै सोरबा जोमैमोननि हौवामोनबाबो गैयानो माथो न'आव। मिथिखागौ आं, मिथिनाया गासिबो माने आंजों दा सापर्ट गैया। आंजोंहाय आंखौ दा बयबो मिटिं खालामनोनो बुनोनो गासिबो आंनावल' दायजोब मिथिबाय निजिरा, आंनावल' दायजोब मिथिदां। आरो दा दिनै थग्रनमोननि रायब्लाबो थग्रनमोनहा आंखौहाय पन्सास जराय जराय बेसिबां रायो, दावराव जायो, बिसिनि जुनै आंनियाव दावराव फैयो। दिनै थग्रनमोननि माबामोननि जेबो दाय गैया मिथिबाय। दिनै एबसुनिनो माबानिनो दिनै आंनावसो फन हरो, ओरै आंखौसो बुङो, जाय मानसिखौ गुरुं मोनो बेखौ बुङो मिथिबाय। आं निजिरा बिदि गाबफेराखै, आंखौ गाबफ्लानायबो दासान। आं थैजासेयाव जोंहा खोनासं, नोंखौ मिथिदों दहाय नोङो दाख्लै फार्स्ट टाइमाव नोंनो नोगोद दुगामोन, नोंनि हिनजावाबो आंजों माबा सिङाव थानानै नांलायहैबावदों। ओमफ्राय खिन्थु नोंसोरखौ दिनै मोखाङाव नायना मिथिखादों आं, आरो आदाया मोनहाबो बुंखादों। आङो गैला सानना लादों, आंखौ गैला सानना लादों मिथिबाय। आं जेबो साना, आं गैला सानना लादों। आं रावजोंबो लोगोबो जाला आरो आं आंखौ गैला सानना लाखादों निजिरा। ओंखायनो आं दा कल खालामनानै खनसे नायनाय सानो आं फैदों बिनो डाइरेक्टखा। नोङो आंखौ बिदि बुनो नाङामोनब्रा, बुहोफैनाङामोन मिथिबाय। आं बुवाखैबो, आङो हिनजाव माहारिखौ आं अनो, आं बुग्राबो नङा, आं राव हिनजावखौ बुग्राबो नङा। आं नोंखौ सानबाय एफाग्राम नोंजों आंजों खुनुदिन जों नांलायफेरा माया, जों फनाव खेला खेला रायलायो बुंलायो, ओमफ्राय नों आंखौ ओइदिनखालि मा साननानै नों मानसि फाथि लाबोना आंखौ बुबैगो, आं बेखौ आसरित जादों आरोना। राव फाथिनिबो गैयामोनलै निजिरा मिथिबाय, राव फाथिनिबो गैया। नों देरहादो आं जेनबाय, जायखिजाया आङो नोंजों जेननांगौनि गोनांथि गैयामोन, नाथाय माखासे मानसिफोरनि आं जेननांगौ जाना फैबाय। आरे बुलानो नोंनिखाबा नों जेनखानांगोन ना जाम्बालाय। जेनबाय आं, जेनबाय आं। गासिबो मानसियानो आंनावबो फन खालामो केसा मारै जाखो, नागारनाङा केसाखौ होथार होथारल' होनखायो बयबो। बा साननानै नायदो। नागारनाङा। खिन्थु आं नोंखौ निमाहा होगौमोन दैदेन, नों भिडिअखौ हगाराबानो आंबो नोंखौ केस होनो दोरखार गैया। नों बुला, आं लोमजाना दङ सानथाम, ओंखामबो जायाखै आं, साननै ओंखाम जायाखै मिथिबाय। एसे लासिं सिं आं दायो जेरावबो ओंखारनो हाया, नै भाइरेल जानाया होनना बुङो आंखौ दाबो मानसिफ्रा नुबा मिथिबाय। हनै दाख्लै बुलायनाया होननानै बुङो आंखौ। देरहाबाय, आं नोंजों खनसे रायज्लायस्रानो होनना फैदों। आं बयनोबो आङो खामानिखौ मोजां मोजां सापर्ट होयोमोन, नाथाय खनजिथा हग्रोन मेन दावराव खालामना होग्राया बिसोरनो। आं बेफोरबायदि दावरावबो खालामनो सानखायामोन। बे आंहा खनजिथा थग्रनमोनजों लोगो जानायनिफ्राय जादों। आं नोंखौनो गोदोनो बुंखादोंमोन, आं नोंसोरखौ गोदो बुंखादोंमोन, आब' खनजिथाखौबो बुंदोंमोन, नोंसोरखौबो बुंदोंमोन। ओमफ्राय दा नोंसिनि दायाव नों आंखौसो जाब्बाय। आं बै थग्रोमनि भिडिअ हरनायाव नोंखौ बुंखादोंमोन दैदेन, मालायबा मालाय आंनाव जायाथ' दाया होननानै। आं होननाया सैथो दा दैदेन? जेबो नंला, आं जेनबाय, आं जेनबाय, आं लाजोबगोन दायखौ निजिरा, जेबो नङा। दा नोंजों आंजों जों जेबो एगेन्स्टआनो गैयामोन, मिथिबाय? आं नोंखौबो बुंनो थाङामोन, नों सिखाव खावनानै जा सोरनिबा माबा सेनेल फाननानै जा, आं नोंखौ बुङाबोमोन दैदेन। आरो नोंबो आंनि बागै नों बुहुद बुंलांबाय, आंखौ फाननानै जायो माना। दिनै नों आं खै हाजारनि 10,000नि 20,000नि फाननानै जानायखौ नों नुथारदों मेगनजों, नों नुथारदोंबा बुंनो हायो आरो ना। जाबाय दे निजिरा, नों देरहा, आं नोंनो देरहानायखौ हरबायना। आं केसखौ आं बोखारगोन, आंनि केस होखानायनि जुनै नोंनि केसा रेजिस्टार जायाखै। जेब्ला आं फासयगोन अब्लासो नोंनि केसा रेजिस्टार जागोन। नों देरहानायखौ ला, जेबो नङा, आं जेबो सानाखै, होथों हो होननानैसो बुंखादों। नाथाय आं माखासे मानसिफोरनि जुनै आं जेननायखौ लाबाय आरोना, माखासे मानसिफोरनि आं जेननायखौ लाबाय, जेबो नंला। आं बेखौ बुंनो होननानै नोंनाव फन खालामनाय जादों, गाज्रि दामोन आरो, खोनाबाय? नोङो नोगोद गोरोन्थि खामानि मावबायलै दैदेन। नों आंजों जों मा मा जानायनि जों सुथुर एगेन्स्ट जानो दोनखामोन देलाय। जाबाय दे निजिरा, जाबाय, नांला। साननानै नाय नों बै फार्स्ट लोगो हमजेननायनि, फार्स्ट लोगो हमजेननानै एलबाम बानायनायखौ नों सानहरलाय, जों नोंजों आंजों मा एगेन्स्ट जादोंमोन जों। आङो बयखौबो माने मोजां जाथों, खामायनो हाथों, मोजां खालामगोन आङो बेफोरबायदि होननानै सानोमोन आङो। नाथाय आङो दिनै आं जाय मानसिखौ लोगो बायदि सानदोंमोन बिसोरनो आंखौ फरवार्ड खालामजोबबाय। दे जेबो नङा निजिरा। दायो नोङो भिडिअ'आव गासिबो आंखौ भाइरेल खालामजोब्बाय, आं मा मोखां आं थांनानै थाबावगोन देलाय? जाबाय दे निजिरा दे। नों सानै हयै हिनजावनि खोथाखौबो नों लानानै।